guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना आंनि टाइटेल बा थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मा सो बे भिडिअआवहाय आं नोंथांमोननो खिथागोन जे आंनि पिरियड्स डेआवहाय आं माबोरैहाय गावखौनो सामलायनानै लाखियो बा माबोरै आङो कम्फर्टेबल जायो बेबायदि आनकम्फर्टेबल डेसआवबो माबायदि आं गावखौनो सांग्रां लाखियो बा मा जायो मा जिनिसखौ जायोबा मोजां जायो बेफोरनि बागै आं दिनैहाय बे भिडिअआवहाय रायलायगोन सो आङो आंनि पिरियड्स डेआवहाय आं जा सेनिटारि पेड्स इउज खालामो बियो ओरैबायदि मोजां आंखौहाय आनकम्फर्टेबल फिलखौनो खालामहोआ आरोना सो बेनो जाहैबाय नैबेयो everteenनि आरोना बे सेनिटारि पेड्सखौहाय आङो इउज खालामो जायनि पेकेजिंआ ओरैबायदि गिदिर सो आङो जेब्लानोखि आंना पिरियडआवहाय आंना बे मोनसे पेकेटैनो आंना थाबलायो आरोना बिराद मोजां बेयो बिराद कम्फर्टेबल आरो लोगोसे बेयावहाय ओरैबायदि मोजां मोजां गुन दङ जायखौहाय जोङो बेखौहाय जोंनि पिरियड्स डेआवहाय नांथारगौ आरोना बे सेनिटारि पेड्सखौहाय बाजारावथ' गोबां सेनिटारि पेड्सफोर मोनगोन नोंथांमोना नाथाय बे everteenनि सेनिटारि पेड्सआ ओरैबायदि मोजां जायनि गुनफोरखौहाय आङो नोंथांमोननो दायो मोनफा मोनफा खिथालांगोन नैबे सेनिटारि पेड्सआ ओरैबायदि मोजां जाय एकदमबारे एक्सट्रा लार्ज आरो लोगोसे बेयावहाय जा लेयार दङना बेबो बिराद सफ्ट आरोना नै नोंथांमोना नुखागोन एक्सट्रा लार्ज आरो लोगोसे बियो बिराद मोजाङै एबजर्ब खालामनानै लायो जुदि जोंहा हेभि फ्ल' जायोबा आरो लोगोसे बेयावहाय लिकेज जानायनि जेबो चान्सेस थाया बिराद मोजां आरो बियो लोगोसे नैबियो बिराद सफ्ट आरोना वाइट फ्लेप कभारा बिराद मोजां सो बेखौ इउज खालामनायखायनो आङो आंनि पिरियड्स डेसआवहाय आं बिराद कम्फर्टेबलि गावनि खामानिखौहाय मावनो हायो जेरैहाय नोंथांमोना मिथिखायो जोङो न'निफ्राय गोजानाव ओंखारलांनांगौबा एसे टेनसन जायो आरोना पिरियड्स जानाय टाइमावहाय जे लिकेज जागोन नामा जे जोंहा ब्लटिं जागोन नामा बा माबा मोनसे गोबां धरननि प्रब्लेम्सफोर जों हिन्जाव मानसिनावहाय नुजाथिफैयो सो बे everteenनि नोंथांमोना सेनिटारि पेड्सखौ इउज खालामनानै नाय एसे टेनसन फ्रि जाखागोन जोङो जेब्लानोखि जोंहा मासिक जायो पिरियड्स जायो अब्लाना जों बिराद ब्लटिं फिल खालामो बा गोबाङानो ब्लटिं फिल खालामो आंबो बेबायदिनो फिल खालामो आरोना मानो होननानै बुङोबा बेबायदि समावहाय जोङो बारा उखैया बोरैबा ब्लटिं जानानै थायोना सो बे टाइमावहाय आङो जानला मानला जाखिनि बुस्थुफोर जानांगौ बेखिनिखौ जायालासिनो पिरियड्स डेसआवहाय आङो एसे गावखौनो नायनानैहाय जायो जाय बुस्थुखौ जायोबा आङो बे ब्लटिं जानायनिफ्राय रैखा मोनो बा आङो रिलेक्स फिल खालामो बेफोरबायदि बुस्थुखौसो आं जायो आरोना सो नोंथांमोना खोन्थाहरलाय नोंथांमोना बेबायदि जुदि ब्लटिं फिल खालामो नामा बा ब्लटिं फिल खालामोबा नोंथांमोना मा जायोबा मोजां मोनो जेरैहाय आङो पिरियड्स जायोबा सिगाङावहाय मा जायोमोन चकलेटफोर जायोमोन बा माबा मोनसे बिदि गोदै बुस्थुफोर जायोमोन चिप्स जायोमन नाथाय बेफोरखौ जानानै आंहा बांसिनसो ब्लटिं जायोमोन आरो सो आं दाना मा खालामो माखासे मोजां मोजां फ्रुट्सफोरखौहाय जायो बा जुस लोङो आङो एसे उदैया थान्दा मोननायनि सो बेबायदिनो आङो गावखौहाय रिलेक्स खालामनानै लायो आरो लोगोसे जोङो जुदि पिरियड्स जायोबा मा खालामनांगौ जोंहा माखासे खामानि थायो बे खामानिनि समावनो जोंहा जानानै होयो मासिकआ सो बेबायदि टाइमावबो आं मा खालामो गावखौ हानाय मानि आं गावखौहाय रिलेक्स खालामनानै लायो बा आङो एसे आराम लायो जाखिनि टाइम मोनो आङो बेखौहाय एक्सट्रा खामानि मावखांनानै जाखिनि टाइम मोनो बेखिनि टाइमावहाय आङो एसे जिरायो बा देहाखौ एसे आङो आलदा दिनावहाय जेरैबायदि खामानि मावो बेनिख्रुइ एसे खमसिन मावो आरोना आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बोरैबा उदैखौहाय हजम जानाय बायदि मोनाबा बेवहायबो नोंथांमोना माखासे एक्सारसाइज खालामनो हायो जायनिफ्राय नोंथांमोना बेबायदि ब्लटिं बा बोरैबा मोननायनिफ्राय नोंथांमोना बारग'नो हागोन आं नोंथांमोनखौनो बुंखाबाय जे पिरियड्स डेसआवहाय नोंथांमोना गुबुन सानाव जेरैबायदि गावखौहाय केयार खालामो बेनिख्रुइ बांसिन एसे केयार खालामनो गोनां जायो मानो होनना बुङोबा जोंनि देहाखौबो जों नायनाया गोनांथि नङा होमबा सो बेनि थाखायनो जोङो गावनि देहाखौहाय बेबायदि मासिक जानाय समावहाय गावखौहाय केयार खालामनाया जोबोर दरखार सो गाइस नैबेयो जाहैबाय कटननि सफ्ट आरो लोगोसे 2x फास्टार एबजर्बसन सो बेखौहाय everteenखौहाय जोंनि पिरियड्स डेसआवहाय लाखिनाया जोबोरैनो दरखार सो नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आङो लिंकखौहाय होनानै होनाय दंखायो थाबैनो थांदो बायहैदो आरो लोगोसे इउज खालामनानै माबोरैहाय मोनखो बेखौ आंनो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव